हेन्देलखौ लागायनांगौ बेयाव हेन्देल दंखायो लागायबानो जाबाय आरो बेयो नै अर्डार होनाया बेनोमोन मोजां नुदों बेखौबो ओमफ्राय बिराद सेलेक्ट खालामबाय एर'प्लेन फैदों हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नै नोंथांमोनजों गोदान मोनसे ब्लग स्टार्ट खालामलायबाय आङो ओमफ्रायहाय दाथ' दिनै सान्दुं दुंदों नै मैयाखौथ' सान्दुं दुङाखैमोन ना एसासो गिदिंगासिनोलाय ओमफ्राय लोगोफोर दिनैबो नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै मा खालामनाय जागोन नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय आङो नङा होमबा नै सासे सोर सोरनाहाय ओंखाम गोरलै जाखांखो नै जोंहाथ' माइयानो दाबो जायाखै सोर सोरहा ओंखाम गोरलै जाखांखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय दे ओमफ्रायथ' ओंखाम गोरलै जानायनि टाइमाथ' जोबनोसै नै जोंनि हिन्दु धर्मनि बायदिब्ला आं दस्राखौ मिथिया जायखिजाया हिन्दु धर्मनि बायदिब्लाथ' जोबनोसै ओंखाम गोरलै जानायाहाय पुस मासावसो जाया नालाय ओमफ्राय 16आव जुदि जायाबा 16सिमाव जायाबा जुदि माबा जासिगोन मागोआवसो जाहैनांसिगोन बिदि नै आलमारि गोदान लाबोनायाव मालाय गावहासो नै बिदिखौ लाबोबाय बेहा बाबाया नै केमिस्ट्रि नङा आंनिसो बियो नटसा दा दोनहर आंनाव लांफिनसै आं बेयाव दोनजोबसै फाइलखौ नामा जाखो नोंहा मा फोसाबनाय समावनो बे हाबानि एग्रिमेन्टखौ नुनानै जा माबादों माने मा जिनिस होनानै जा फरायबाय थादों आरो ना मा लिरनाय होननानैहाय बेखौनो नायगासिनोमोन जोङो लेखा लिरनो न' बेयाव लिरसै बेयाव लिरो मा नांखो मा लिरदों नोङो दे खिथालाय ए बि होनदो नै नोंहा मा जाखो अमा गोरान नै अमाबो गोरान फोरानदों जानोसै बेखौनो नै थादुनाबो बेजों जागोन नों मा जायामोन दासो मा जाया नोङो नायस्लाबनो हायाखै मा जाखोथाय गैया मानसिया होनलायदोंमोननो गाइखेर नङा ओंखामसो माइरं नाहरलाय ओरै नों मा जायामोन खिथालाय नों अह' होनदों ए मा जाया नोङो नुस्लाबासै मानसिखौनो नायाबाथाय एक सेकेन्ड नायाबा जाया ओंखायनो थाफाबाय थानांगौ जायो बेजों नै माबा जादों साननानै संख्ल'बायसोमोन आंथ' ओमफ्राय बेल' माबायाबो मा होनो मोदोमफुल बिबाराबो माथो बारफुंजोब्बाय गाबोन जानोसै ना औ आं दुगैग्रोसै दुगैयाखै आं दाबो दुगैनानै लाग्रोसै फुंनि जानाया जोब्बाय बयहाबो ब्रेकफास्ट जाखांजोब्बाय दा लान्चनिसो रेडि खालामनांसिगौलाय आरो ना थ' लान्चआवहाय दिनै मा जागोन होननाय खिथाखाबाय आङो मा होनो अराव दोनजाया बेखौ अर खाथियाव लान्चआवहाय नै अमा जानोसैलाय आरो ना सानडे स्पेसियेल नङाबाबो जोंना अमाया बिदिनो गेजेर गेजेर जालाबाय थानाय जायो माने बाबाया बेदर मा होनो जायखिजाया माबा मोनसे आमिस नङाबानो जानो हाया जायो नालाय बेखायनो ना बाथोनबाबो जायो आरो ना जायखिजाया मोनसे आमिस नांथारगौ ना बाथोनबाबो होन ना खर'बाबो होन जायखिजाया फिसा फिसौ आमिस नांथारगौ आरो ना दा दिनै बेबायदिनो गेजेर गेजेर बिदिनो अमाखौबो जाखावनाय जायो सानडे स्पेसियेल नङाबाबो खिन्थु स्पेसियेलबाल' आं नोंथांमोनजों शेयार खालामो आरो ना आं जुदि स्पेसियेल मोनोबाल' दिनै जानोसैलाय बेखौनो अमाजों थादुनजोंखौहाय दाना दुगैनानै लाग्रोसै दुगैयाखै नै फुंनिफ्रायनो फुङावहाय दिनै फिसालायाहाय माबा 4थायावनो खिदों 4थायाव सिखारनानै खिबाय ओमफ्राय उनावहाय सिखारनानै आरो उन्दुफिनबाय आरो ना थारमाने बियोहाय माबा जागासिनोमोन माने कनस्टिपेसन जालाबाय थायो नालाय बेखायनो बेखौ मा खालामदोंमोन हमिअनि मुलि जाहोदोंमोन आरो ना बे गुरफिलावनो लायनानै जाहोदोंमोन ओमफ्राय बे हमिअनिखौ सानसे जानाय लोगो लोगोनो सानसेयाव माने खेबथाम जाहोदोंमोन बरिमोन नालाय बेखौ खेबथाम जाहोदोंमोन ओमफ्राय जाहोनाय लोगो लोगोनो नै मोनायावनो 4थायावनो खिनो ओंखारनानै खिबाय आरो ना बियो 4थायाव सिखारनानैहाय खिखांनानै आरोबाव उन्दुफिननानै नै मानसिया फुङावहाय सिखारदोंमोन आंजों बिसनानिफ्राय लाबोजायाखै गावबो बिसनानिफ्राय सिखारनो नागिराखैमोन आरो ना ओमफ्राय एसे गोबाव थानाय जादों 8था 8:30सिम जानाय जादोंदां बेबायदिनो ओमफ्राय दा जाहोखां लोंहोखां नै सानसुनि जानाय रेडि खालामसैलाय आं दुगैनानै लाग्रोसै लोगोफोर बोरैबा मोनबाय माने फुङाव दुगैखायो नालाय आङो ओमफ्राय खर' लोबनांगौ मानांगौ दङ
दुगैनानै लाग्रोसै आं दे लोगोफोर होमबा दा नायलांबाय थादोल' मुलि होजानो मेगना मालाय आबाव खालामनो खालामला ए बिदि उन्दुनानै होजायो नालाय बिबैयाहाय गावहाबो मुलि होजानोसैनो दे दे राजा जादोंमोनलाय राजा जादो दे हाबाब गाखोनो हाला दे राजाया मारै जायोमोनलाय राजा जादो या होनदो नै दख'नाया लाबोबाय ओइ बेहा दख'नाया नै लाबोबाय गांनै गांसे नैबे आंनि नैबे गांसे बे सासे स्टुडेन्टआहाय गावनि बिब' बिदों नामा बेखौ बिदों आरोना दा बेनो गांसे नै माबायदि नुगोन दे खेबना लाय ओरैजों हनै बिब' आं रोङा दे बिदिल' था औ बिदिल' दोन औ बिदिल' ला औ बिदिल' ला नुजोबदो गाहायनिखौ नुवा ना गाहायनिखौ नुवाखै ए इसोर सासे लेवरा फिथिंगोनलै लेवरा फिथिङो दे ओरैजों नुदों दा नुदों गाहायखौ ज' खालामबाय औ आयौहाय बिदि समावला जोबोना हनै जाबाय होदो ओइ गाहाय गोजौ खालामला जोब्बाय उल्थां फाल्थां मावला जोबो आखायानो ओरैनो नै सुखाथारबायबो आङो एकदम जेलाखि गाननो मोना ओंखायनो सुनानै लामखाथारबाय जि मोजां बेरफबलायदों सुनायावहाय रासिन बेरफबलाय नुदों सुनानैसो उल्थाजोंसो लामनाय बियो नै अमा गोराना जि साइज नुबाय आयै अयथासार दुगैखाबायसो खदै गखाबायसो दाबो दुगै मोना लोगोफ्रा नै दुगै नागिरनाया इसोर खिफि गुलायबाय नोंसो हा औ सिरुल खालामदो दुगैसै मानो खारखो ए सिरुल खालामबाय एर'प्लेन फैदों सिरुल खालामदों एर'प्लेन दुगैसै ना माथो लंपेन्ट गहे मानो लंपेन्ट गहे खालामखो Dan. Anaknya baru topa labai, bai nih, men kanaya nih, bedor lakabai nih, berat gerhau zakabai saksinya kan kau yang, jangan sih dah. Này ini bandu apa jadi size topaku labiang जानोसै नै लोगोफोर आंना गोमो दख'नायाबो सफैबाय दा बियो आंनिखौ मोनग्रोबाय आरोना ओमफ्राय दा मोननै अर्डार दंबावो होखानाय बेखौ उनावसो मोनसिगोन माने माबा माखासे अर्डार होखानाय दङनो बेखौ हरग्रोनोसै ओमफ्राय दा नैबे आंनिखौ हरग्रोबाय बेनि उनाव बे जा आलदा मानसिफोर अर्डार होनाय दं बेखौ हरग्रोनोसै बेनि उनावसो आंनि गांनै अर्डार दंबावो माने आलदा मानसिनि दा बेखौ उनावसो हरगोन आरोना दा बेखौ नै आंहा मोनग्रोबाय दख'नाफोरखौ आङो माने गामिनि दख'नाफोरखौ आङो एसे बायथुनानै दोनगासिनो आरोना दा मानो दामानि दख'नाफोरखौ लागासिनो होननानै बुङोबा आङो जा गानो दा एसे एनै आं जा बायनाय बेल' आंनि आरोना दा नोंथांमोना जा नुगासिनो आंनि दख'ना आं दख'ना बायदों होननानै बुङोना गामियाव दानायफोरखौनो ओमफ्रायहाय जाखिनि बायनाय बेखिनियाल' आंनि आरोना ओमफ्राय जा माखासे आङो गानो बेसोर गासिबो
बांसिनानो आइनिजोबसो आइनिखौसो गानगासिनो आङो थारमाने आंनि दख'नाफोराथ' गैया नालाय आंनियावहाय दा गासिबो बेयाव जोबसै नालाय ओंखायनो आङो दा जाखिनि दङ जाखिनि बायदों बेखौल' नोंथांमोना नुगासिनो आरोना दा जाखिनि दङ बे गोदान गोदान बायनाया बेखिनिल' आरोना आंनाहाय ओमफ्राय आं माखासे जाखिनि गानलांबावो डिउटियाव थांनायाव मानायावहाय बेफोर गासिबो बांसिनानो आइनि जोबसो ओमफ्राय जाखिनि बायनाय बेखौथ' नोंथांमोना नुगासिनोखा ओमफ्रायहाय शेयार खालामजोबगासिनोखा आङो बेखिनि आरोना आंना माथो खालामनो उपाय गैया दा गानथ'नांगौ जानानै फैबाय आइनिखौनो आंनावबो एफाराब माने गैजोबाना आंनावबो एफाराब माने दा जेसेबांखिनि बायदों बिदिनो बेसेबांसो जाखोथाय ग्रीन कालार बायबाय बे गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा बिदिनो 6खान 7खानल' दं खोमा आंनाव दा बायनायखिनियाहाय बेबो गामिनिल'खौल' बायखायो आङो आलदा जेबो बायखाया ब्रेन्ड टेनफोरनि जेबो गैया आंनावहाय बेबायदि ओमफ्रायहाय बेखिनियाल'ना आरोना ओमफ्राय उपाय गैया आइनिखौबो गानदेरनांगौ जानानै फैबाय दा गैया नालाय आंनावहाय ओमफ्राय आंनाथ' सामफ्रामबो डिउटियाव थांनायाव गाननांगौ जायोना नांगौ जायो ओमफ्राय बेखिनिल'जों उफाय दा आं बायनायखिनिल'आ आंनो थोआखै आरोना बेखायनो आइनिखौबो गानदेरनांगौ जानानै फैयो ओमफ्रायहाय ग्रे दख'नायाबो आङो दहाय गांनै लाबोबाय ओमफ्राय बेनि उनावहाय बेथ' गांसे अर्डारखासो गांसेयाल' आंनि ओमफ्राय गांनै अर्डार होबावदों बेखौबो उनावहायसो मोनसिगोन आरोना बेयो गामियावनो मेरला ख्रिस्टियानफोर दं नालाय ओमफ्राय बिसोरो बर'दिनाव गाननो होनानैहाय माने ख्रिस्टमासाव गाननो होनानैहाय बिसोर लाग्रोसिगोन आरोना बे ख्रिस्टमासाव बिसोरनिखौ हागोरबासो ओमफ्राय उनावहाय आं जा अर्डार होदों बेखौहाय दागोन बेखायनो बे दा गांनै जे अर्डार होखानाय दङ ग्रे कालारनिया बेखौहाय उनावसो मोनसिगोन आरोना होमबा लोगोफोर आङो बेखिनियाव दोनथ'नोसै दे दिनैनि ब्लगखौहाय होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं